गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब इउनाइटेड निउसनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आरो जोंनि दिनै बे प्रेसमिटखौ लानाया जादों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि एक्स-NDFB गासैबो सोद्रोमाफ्रा ज' जानानै दिनैनि बे प्रेसमिटखौ होदों दि जोङो थांनाय 11 तारिख खालि बैदि दाननि जेब्ला फेरेंगा सारनि न'आव थांदोंमोन अब्ला जोंखौ मोनसे राव बुंहरदोंमोन जे नोंथांमोना माबोरै थालांनो मोनखो, एसेबां आं माखासे खामानिखौ मावसेयावबो नोंथांमोना माबायदि थालांखो, नाथाय बेबायदि जोंनि खामानिखौ मावखादोंमोनब्ला दिनै मानो जोंना थालांनो मोनखो। दिनै जोंखौ ओरैनो NDFB हिसाबै आउट अफ बिटिआरनिखौ बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट, धेमाजि डिस्ट्रिक्ट, गलाघाट, कार्बि आंलं NDFB हिसाबै ओरैनो सोद्रोमा हिसाबै जोंखौ सोफानानैल' लादोंमोन नामा, बा गावसोरनि माखासे नांगौआव बाहायथ'नो थाखायल' जोंखौ सोद्रोमा हिसाबै दोनदोंमोन नामा। दिनै जोङो बेसेबां गोबावनिफ्राय थानानै 2027 एकर्ड जाखांनायनि उनाव माखासे जोंनि मोननांगौ रिहेबिलिटेसन मोनथायखौ दिनैसिम जों मोनफुंनो हायाखै। आरो दिनैसिम खनथाम जाबाय होलांनाया, नाथाय बे खनथामावबो जोंनि मुङा सफैयाखै। बेनि थाखायनो जों खुद्रिखांदों, जों गोसोआव दुखु मोनदों। मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ ओरैनो आउट अफ बिटिआर होननानै थगायनानै दोनसिगोन नामा। गासैबो गावसिनि माखासे बिटिआर ओनसोलाव मोननाय सोरबा बायदिया ओरैनो थानाय, ओरैनो उन्दुना थानायाबो मोनदों। आरो जोंनिथिं हार्ड कड हिसाबै माखासे जोंनियाव दङ, जोंनो मोनाखै। अब्ला जों बैसोर मोननायखौबो जों बाजाया, मानो बुङोब्ला बर' हिसाबै जाथि हिसाबै गासिबो मोनखानांगौ। अब्लाबो बिथांमोन बायदि जोंबो मोननांगौमोन ना। बिटिआरआव जोंहा भट तालिका गैयिखाय जोंनो होला नामा, भटनि बेनिफिटनि थाखाय गावसिनिथिंखौल' होजोब्बाय नामा, जों बेखौ सानो। आरो जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे हार्ड क'डफोरखौ गासैखौबो नायबिजिरनानै होजोबनांगौ होननानै आङो जोंनि बिटिआर सरकारनिसिम गुरैयै खावलायहरो। आरो साफ्रोमबो दासिमबो सोलिबाय थानाय केस, बे केसखौ उइद्र' खालामना होनांगौ होननानै आं खावलायहरो। आरो दा जिथुनिखि केस तारिख फैबाय थायो, बे फैनाय माखासे थांलाय फैलाय उसुबिदानि थाखाय जोंहा बहुद जेंनायाव गोग्लैयो। बेनि थाखाय केसखौ थाबैनो उइद्र' खालामोब्ला जों मोजां मोनगौ। आरो जोंनि मोनफ्रोमबो बिथोनाव जोंखौ एकता हिसाबै नाथ्रोना दोनहरनायखौ जों मोजां मोनाखै। आरो जोङो जेब्लानोखि माखासे खामानियाव जोंखौ मावनायाव लोगो लोब्बा लाफादोंब्ला बै समावनो जोंखौ एंगारनानै दोननांगौमोन। दिनै जोङो खनसे नङा, खननै नङा, खनथाम पुलिस भेरिफिकेसन जाखाजोब्बाय। आरो जानायनि गेजेरजोंबो दिनै जों माबा मोनसे थानाफ्राव मुङा माबा मोनसे लेखा लायनो थाङोब्ला जोंहा रोखायै मुं लिरजानाय फैयो जे माबा मोनसे कागज बरननो नागिरोब्ला एक्स-NDFB हिसाबै जोंनिया रोखायै बिथांमोननि कम्पिउटाराव नुजायो। दिनै बेफोरबायदिखौ जुदि जोंनो जोंनि NDFB सिम्बलखौ लाहोनायनि थाखाय बा जोंखौ मोनहैयैयाव मानि थाखाय, सोरनि थुलुंगा लानानै जोंखौ दिनै नाथ्रोदनानै दोनदों बा एकता खालामनानै दोनदों। दा जोंनि गासैबो भेरिफिकेसन जानाय सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ जुदि जोंनो
बेफोरबायदिखौ होआब्ला जोंनि भेरिफिकेसन जानायखौ उथायनानै सारमोनखौ उथायनानै लांफिननो थाखाय जोङो खावलायहरो आरो जोङो NDB सिम्बलखौ जोंनो नांला मानो बुङोब्ला NDB सिम्बल हिसाबै जोंहा माखासे मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननांगौमोन दिनै जों मोनैनि थाखाय खुद्रिखांदों जों दुखु मोनदों बेनिखायनो आङो गुरैयै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरनाय थाबाय। जिथु एक्स ग्रेसिया बेखौ मोनैया साबेसे दंबावो नोंथांमोननि? 400नि एबभ दङ जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव। मानगोनां रादाब बुथुमगिरि आरो रायजो राजा रादाब नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। दा दिनै मिडिया खौराङाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै आंखौहाय गोबां मानसिया दिनै आं BTC आव थाहैनाया 2000 माबानिफ्रायनो आं थाहैदों जेनेबा बे समनिफ्रायनो फेरेंगा सारजों थाबोनाय हिसाबै दा जोंनि गोबां केडारफोर सोरबाया हार्डकरनि सोरबाया मेलेसिया दा बिथांमोना दाख्लैनि जिखिनि रां अनसुंथाइ होनाय रिहेबिलिटेसन होनायखौ लानानै बिराद दावराव जाबाय थादों। दा बेखौ लानानैनो दिनै जों प्रेस मिटखौ होनाय जाबाय। जाहोना जाहैबाय बिथांमोनाबो गोबां मावबोबाय जोंबो मावबाय गोदोनिफ्राय मावनानै जोंबो नै दाख्लैनि लास्ट माबायाव जि होनाय बेयाव मोनबाय जेनेबा जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 10 जन ना माल'मोन 10 जननि गेजेरावहाय सासेया जेलाव थानायनि हिसाबाव गासै 9 जना मोननो हानाय जादों आरो खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै 9 जनल' जोङो NDB आव खामानि मावग्रा गैयामोन। बेवहाय गोबां ट्रेनार आरो ट्रेनिं लायै सोरबाया ओरैनो आखाइ आथिं नोरजिया जानानै दङ दासिमबो दं दिनै केस दङ सोरबाया माने बायदि बायदि माबायाव भुगिनानै दं आरो दा बिथांमोना लुगैदोंमोन जोंखौबो एसे नायोब्ला मोजां जागौमोन। दा केसजों हानोना जोंबो केससो सालायनोना जों हाजिरासो मावनो होननाय बेफोरबायदि मोनसे माबा जानानै दं आरो बेनिखायनो रिहेबिलिटेसनखौ मोनोब्ला एसे सहाय जागौमोन होननानै बयबो बुंहरबाय थायो फन खालामबाय थायो। बे हिसाबै आंबो दिनै खौरांनि गेजेराव आं फैनांगौ जाबाय। आं खावलायगोन जोंनि BTCनि दा खुंथायाव थानाय प्रमद सार गबिन्द सार फेरेंगा सार बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि डिस्ट्रिक्टखौबो एसे नाहर जिहेथु मोनबा डिस्ट्रिक्टआव दिनै फ्राय होफ्रामबायानो होननानै बुंजायो। नै खमैब्लाबो मोनसे डिस्ट्रिक्टआव 800 900 रोजा बेबायदि माने सुबुंनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जाबाय खिन्थु जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 10 जनल' रिहेबिलिटेसन होनाया 10 जनबो गैबावला 9 जनल' रिहेबिलिटेसन होनाया जोबोद दुखुनांथाव आरो जों दुखु मोनदों बेखौ बेनिखायनो जों खावलायगोन सार नोंथांमोना अननानै जोंनि डिस्ट्रिक्टनि माखासे Ex-NDFB थालांनायफोरखौ जाहाथे अननानै माखासे अनसुंथाइखौ होगोन आं बेखौनो खावलायो आरो जायफोर बिथांमोना दिनैसिम केसाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौबो थाबैनो मावनानै होगोन आं बेखौनो खावलायदों। आंथ' बारा बुंनो गैया आं बेखौ सानदों मानो होनोबा बिथांमोना माखासे मोननो गोनां मानसिफ्रासो दिनै आंखौ खावलायबाय थानाय जाहोनाव आं दिनै खौराङाव फैनो गोनां जादों। सारमोना नायनानै अरिजिनेल NDB मोन होननानै फोरमानलाइफोर दंना गैया? फोरमान दं अरिजिनेल NDB हिसाबै फोरमान दं 35निबो दं ओरै 27नि दङ बेस हिसाबै ट्रेनिं मोननाय हिसाबै ओमफ्राय 37नि दङ 38नि दङ बिथांमोना दिनै गोबाङानो मोनाखै। सरकारनिफ्राय नायबिजिरनायफोर जादोंना जायाखै? नायबिजिरनायाथ' जाबाय बहुतबार भेरिफाइ जाबाय भेरिफाइ जानायसेयावबो खिन्थु दाख्लैनि मोननो गोनाङाव माखासे हार्डकरनि लिस्ट होनाय हिसाब बायदियै बिथांमोनाबो मोननांगौमोन बा होनांगौमोन खिन्थु बिथांमोननि लिस्टखौ बोरै दाननानै गालांखो बेखौ जों बुंनो हाया ना गोदान लिडार ओंखारनानै गोदान लिडारफ्रासो बख'नानै गालांखो ना माखो बेखौ आं बुंनो हाया आरो सिगां खिन्थु आं थानाय समाव फेरेंगा सारनियाव थानाय समाव बे गासिबो लिस्टआनो दंजोबोमोन। सिङाव माबाफोर दं नामा होनना नोंथांमोना सानो नामा? बेखौथ' नायनो थाङोबाथ' दाख्लैनि माबायाव नायनो थाङोबाथ' माखासे मानसिया अनेकानो मोनफादों बे हिसाबैथ' जों सिनायाबो माखासे मानसिफोरखौ खिन्थु मावदोंना मावाखै मावोबाबो मोनदों मोननांगौ मोननाय
बे समाव गिबियावनो बड'लेण्ड दुब्लि आरो बड'लेण्ड रादाब आरो साफ्रोमबो रायजो राजा नायगिरि बे बेलासि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान बावहरनाय थाबाय। बे समाव आं फार्स्ट टाइम दिनैसो मिडियायाव ओंखारदों एबा गावखौनो गाव लासिं सिंबो मोनदां मिडियायाव आं रायज्लायफेराखै। बे समाव अब्ला बिनि गेजेरजों नेशनेल आर्मि हिसाबै बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हिसाबै बिनिनो थागिबि हिसाबै आं बुंनो लुगैदों जोंनि जाखिनि Ex-NDFB नि रिहेबिलिटेसन बारे बारे मानो थालांबाय थादों। जोंनि लिडारफ्राथ' जथेस्थ' गोरों गोरा, बेखौ जोंनि लिडारफ्रा जोंनि जाखिनि NDFB लिडारफ्रा बिबान मोनदों बेखौ मोजाङै मावना होनांगौ। नाथाय मैखोम दुखु मोननाय जादों, मानो होनबा दिनैसिम मोनथाम किस्ति जालांबाय स्टेप आरो दिनै लासिं सिं, मानो होनबा दिनैथ' 2025 जालायबाय, 2020निफ्राय एकर्डनिफ्राय 2025 जालायबाय, दिनैहाय 5 इयार्स जालायबाय। बेफोरखौथ' होनांगौ, जाखिनि दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ पास खालामबायबा। आं बेखौनो खावलायनो लुगैयो दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जायफोरनिया थालांदों, जोंनि नेशनेल आर्मि हिसाबै एक्स-ग्रेसिया बेखौ सारमोना जाखिनि बिटिआरनि प्रमद बर' सार आरो ओरै गबिन्द सार आरो फेरेंगा सार, आं खावलायहरो अननानै मावना होयो आरो बेनि गेजेरजों जाखिनि जोंनिनो मुंख्लं लिस्ट थालांनाय माखासे जादों आरो माखासे जायाखै, बे बुस्थुखौबो नायबिजिरनानै होनांगौ आंनि गोसोनिफ्राय खावलायहरनाय थादों। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।